थांनाय 17 बोसोराव बीपीएफ सरकारा सरकारि नङै फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनानै होनो हायासै। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल सरकारनि नाजानायावनो दिनै गंजि फरायसालिमाफ्रा सरकारि फरायसालिमा महरै गनायथि मोनबाय होननानै फोरमायो उदालगुरि जिल्लानि भेरगाव कलेजनि फोरोंगिरिफ्रा। नाथाय 2020 मायथाइनि 20 जानुवारियाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै सरकारि नङै फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि थांखिजों प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल सरकार फैनाय लोगो लोगोनो 3 बोसोरावनो बिटिआर ओनसोलनि गंजि सरकारि नङै फरायसालिमाफोरखौ सरकारि फोसावबाय। बिटिआर सरकारा फोसावनाय गंजि फरायसालिमाफोरनि गेजेराव दं उदालगुरि जिल्लानि भेरगाव कलेजआबो। गोबाव समनिफ्रायनो भेरगाव कलेजनि फोरोंगिरिफ्रा भेरगाव कलेजखौ सरकारि खालामनो नाजाबोबाय थादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, थांनाय 17 बोसोराव बीटीसी सरकार सालायनाय बीपीएफ सरकारनि जेबो हेफाजाब मोनाखैमोन भेरगाव कलेजनि फोरोंगिरिफ्रा। उदालगुरि जिल्लानि भेरगाव कलेजआ सरकारि कलेज महरै गनायथि मोनखांनायनि उनाव भेरगाव कलेजनि फोरोंगिरिफ्रा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो भारत सरकारखौ साबायखर बावनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौबो गोबां रोजा रोजा साबायखर बावहरनानै बे समाव नुनो मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। मैयानि जि बिटिआर गभर्नमेन्टनि डिसिसन भेरगाव कलेजखौ सरकारि खालामनाय, गभर्नमेन्ट खालामनाय, बेवहाय मोननै खोथा जाहैबाय। जोंहा गोजोननायबो थाबाय, दुखु मोननायबो थाबाय। जोंनि साननाय बायदि जाजोबाखैब्लाबो खिन्थु 50% जाफुंबाय। दा जियानो जा, आं गिबियावनो बर'नि मुंख्लं बिथांमोनखौ मान बावनो सानो नैबे समाव, जाय बिथांमोननि मुंख्लंनि बिनिमयआव बिटिआर जोनोम मोनबाय, बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय, बिनि जोहै कलेज लाफुंनाया जादों। ओंखायनो बिथांमोनखौ गिबियाव आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो आरज गाबदों जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थायो। नैबे भेरगाव कलेज जाफुंनायाव दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौबो साबायखर बावदों। भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकार खनसेयैनो बिथांमोनखौ साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावदों। लोगोसे जाय बिथांमोना बर'नि थामोनथानि थाखाय आन्दलन खालामदोंमोन, बिथांमोनखौ गासैखौबो खनसेयैनो साबायखर बावदों। बिथांमोननि जोहैसो दिनै जोङो नैबे भेरगाव कलेजआ भेरगाव ओनसोलाव सरकारि जाफुंनायाव हेफाजाब जादों। दा बेनि थाखायनो बिथांमोनखौ साबायखर बावनानै जोङो गोजोननाय फोरमायदों आरोखि। 17 बोसोर सरकार खुंथाय थानायाव नैबे भेरगाव कलेजखौ बिथांमोना नायसनाखैमोन नामा? बाथ्राया जाहैबाय मा, राजखान्थि, जायफ्रा राजखान्थि खालामो बिथांमोननि सायाव सोनारो जे ओनसोला जौगागोन ना जौगाया, सोलोंथाइ खान्थिया बोरै जागोन। ओंखायनो जोङो होनदों जे राजखान्थि गेलेगिरिफ्रा जायफ्रा राजखान्थियाव दङ सोलोंथाइ गोनां जानांगोन। खारन बिथांमोना मा, राजनिति माने रायजो सालायनायनि थाखाय निति बानायो। दा बिथांमोननि सायावसो सोनारो जोंनि ओनसोला सोलोंथाइयाव जौगागोन ना जौगाया, राजखान्थियाव जौगागोन ना जौगाया, समाज बिथिङाव जौगागोन ना जौगाया, जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा जौगागोन ना जौगाया। ओंखायनो गोरों मानसिनि आखायाव फैयोब्ला राजतन्त्रआ बा सासना मोजां जोङो मोनसे आसा खालामनो हायो आरोखि। 17 बोसोर सरकार आरो 3 बोसोर सरकार, बबे मोनसेया बांसिन सरकार? अबभियासलि बेखौ सोङोब्ला 17 बोसोराव जोङो भेरगाव कलेज मोननो हायाखैमोन, सोलोंथाइ फसंथानफोर सरकारि जायाखै। ओंखायनो जोङो 3 बोसोरावनो 10 खान कलेज मोननो हानाय गोजोनथाव खौरां। ओंखायनो 3 बोसोर सरकारखौ जोङो साबायखर होनदों। जोङो 3 बोसोर सरकार बिथाङा सरकार सालायनायाव जों गोबां नुसारदों। खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर होनबाय थादों। जोङो 10 बोसोर बा 5 बोसोर बिथाङा जि सरकार सालायदोंमोन बे समखौ जों जेबो मिथिया। दिनै खिन्थु बिथांमोना मा, प्रमद बर' बिथांखौ 3 बोसोरावनो गोबां माने ओरै बुंनो नागिरदों, बेयो गोरोन्थि एक्सुवेलि। जों सम होनांगोन बिथांनो। ओंखायनो फैगौ समफोराव बिथांखौ आरो मोजां खामानि मावजानायखौ जोङो हास्थायदों आरो प्रमद बर' बिथां। बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ भेरगाव जानानै मा? बिथांखौथ' जोङो स्पेसियेलि गोसो गोरबोनिफ्राय भेरगाव ओनसोलनिफ्राय साबायखर बावदों। नैबे कलेजनि कलेज सामलाय आफाद, कलेजाव जायफ्रा बिथांमोना फोरोंदों दिनै, लेक्चारार बा एसिस्टेन्ट प्रफेसार, टिचिं नन टिचिं स्टाफ गासैबो बिथांमोनखौ रोजा रोजा जों साबायखर बावदों। आसा खालामदों दिनै फैबाय थानाय समफोराव जायफ्रा थालांबाय
जाय साबजेक्टफ्राव थालांबाय बिथां एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै जोंहा फैदों 6 जन टिउटराव फैदों 8 जन नन टिचिं स्टाफआव जोंहा 11 जन फैदों बेवहाय भेरगाव ओनसोलनि आरो बृहत्तर भेरगाव ओनसोलनि मेक्सिमाम एपइन्टमेन्ट मोननो हादों आरोखि खुलुमबाय गिबियावनो आङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम जोबोर गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय लोगोसे जोंनि भेरगाव कलेजनि जिबिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दावबाय सार आरो समल सार आरो लोगोसे आगोलनि जिबिफोराबो जिखिनि मावदोंमोन बे हिसाबै आङो जेनेबा कलेजखौ 10खान कलेजखौ प्रमिस खालामनो थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आरो लोगोसे 17 बोसोर लागै जिखिनि खामानि मावनो गोनांमोन बेखिनिया जायाखैमोन नाथाय बिटिआर सरकार फैनायनिफ्राय एसे परिबर्तन सोदोबखौ नुनानै परिबर्तनखौ नुनो मोनबाय बेनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो फैनो लागा दिनावबो जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ गावनि सरकारखौ मोजाङै सामलायनो लांनानै आरो जाहाथे आगबारिलाङो आरो फैनो लागा जि गंबा कलेज खन्थायाव जोंनि एस'सियेसनाव जि गंबा कलेज दङ बे गंबा कलेजनि मुङाबो मोजाङै मोजां हाबो आरो जायफोर जोंनि केन्डिडेटफोरा पस्टआ थालांदों बिसोरखौबो जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ नायो आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि सेम थेंक इउ होनाय लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा सिएम सारनिसिम आं गोजोननाय बावहरबाय बि जाहाथे बाखि गोलैना थानाय आरो बाखि 16खान कलेजखौ जाहाथे मोजाङै नायफिनो आरो लोगोसे बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो लुगैयो जे आंनियाबो जेनेबा मोजां प्रमद सारनि अननायाव आंनियाबो साख्रिया मोजां जाना फैबाय आंनि मुङाव फैबाय आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लि इउटुब चेनेल आंनि इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव फैदो जि 6.3 क्ल'ज जाबाय बे क्ल'जनि इमप्लिमेन्टेसन साक्सेस जाबाय आरो बेजों लोगोसे आं सेन्ट्रेल आबसुखौबो साबायखर बावबाय बिसोरनि अननायजों लोगोसे सुक्तिजों लोगोसे दिनै कलेजआ जाफुंसारबाय হয় পোনপ্ৰথমে মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আপোনালোকে আমাৰ কলেজত অহাৰ বাবে আমাৰ 17 বছৰ ধৰি আমাৰ বহুত পুৰণা কলেজবোৰ আছিল তো আমাৰ এইবাৰ 6.3 একৰ্ড 2020 যি একৰ্ড হৈছিল 6.3 ক্ল'জৰ মতে আমাৰ 10খন কলেজ ফাৰ্ষ্ট ফেজত কমিউনিলাইজ হৈছে তাৰ বাবে আমি বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ আমাৰ দীপেন বড়ো ছাৰ আৰু বাকী ইয়াৰ লগত জড়িত সকলো ব্যক্তিকে আমি মানে ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু भेरगाव कलेजত কেইজন পাইছে ষ্টাফ আমাৰ বৰ্তমান আমাৰ টোটেল আপোনাৰ 14জন টিচিং ষ্টাফ পাইছে আৰু আপোনাৰ তাৰে 6জন আপোনাৰ পাৰ্মানেণ্ট হৈছে দা নেট স্লেট কোৱালিফিকেশ্যন হৈছিল আৰু মানে আপোনাৰ বাকী কেইজন আপোনাৰ টিউটৰত আহিছে सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट सराइबिल फेस्टिभ आउटलेट चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन